हाय लोगोफोर खुलुमबाय बे फुंजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौ बरायहरबाय दिनै जोङो बहा थांगोन आरो मा खालामगोन आरो सोरनाव हाबनाय जायो नोंथांमोननोबो देखायलांसै नोंथांमोनाबो नायफालांदो आंजों लोगोसे आरो गरमथारहाय दिनै जोंहा गामियावसो हैगोन भटखौ जों गामियावसो हैगोन मानोना गामिनिफ्रायनो जों भटखौ दानस्लायनानै दाबो लाबोआखै टाउनाव गामियाव थांनो लुगैयोना गामिनि मानसिखौ नायनो लुगैयो सम लोगोफोर बिनिखायनो भिडिअखौ नायलांदो स्टार्ट खालामसै अब्ला जों थांनोसै लोगोफोर थालिर थाइनै लाबाय दा जानो उखैबा दै गुसु लाबाय आङो फ्रिजनिफ्राय नै थान्दा बरफ जालायनाय लाबाय आरोखि दा थांसिगोन जोङो लोगोफोर गरम होखाबाय लोगोफोर गोलोमफ्रुखाबाय दा लाइनाव थानांगौआसो माब्रै जागोनथाय प्रेसारबो दं गेसबो दं गिबायसो आं बे गरमाव थांनोसो बादोंमोन आं जारलासो रिक्सा भारा गारलायनानै थांनांगौसो जोंना गोजानावसो नायलांदो दा लोगोफोर नै आं थान्दाखौनो गानबायहाय फुरानाखौनो गानबाय नै दख'नाफोरखौबो लोगोफोर थाबायगासिनो जोङो बिमा फिसा लोगोफोर थांसै थिनालियाव थांबासो गाव जायगायाव थांबासो एसे जायगानि मानसिफोरखौ नुयो नालाय ओंखायनो थांथारनोसैलाय आरोखि लोगोफोर नायदो थाबायबाबो मेङो मावबाबो मेङा मा जाबावसै गारि मोनबाय जोंहा टेम्पु गाखोबाय आरोखि बाजै हटेल मोनबाय बन्द जोबथा दखानफ्राबो दिनैबो मैयाबो बन्द दिनैबो बन्द फैखांबाय आंहा होनानै फैखांबाय आब'मोननि दखान साहा दखानाव फैदों सान्दुङाव थाफैदों नों बेमारियाव सान्दुङाव जि बिहिरहाय मानसिफ्रा आजां दासो एसे सेंबाय आब'मोननि गामियाव फैबाय नै दसे हाबलांसै दै लोंलांसै मैखोमथारनै भट होनायबो खेबनो हायासैहाय लोगोफोर मबाइल खेबबा दाय जायोनो ओंखायनो खेबासां नै खोमसि थाजिम हावासि थान्दाथारहाय बिराद गुसुं फैया औवासुंनि बारनि आब'मोननाव फैनानै हागुगुनि मालपवा मोनजाबाय ओरै थांबावनोसै बिजावजालिनाव हाबहैबावनोसै सोरनाव थांगोन दिनै सोरनाव बेरायगोन नै नानिया जोंना नानिया बाजै बेयो आब'नि बिबाजै नैबे आब'नि फिसाजो नै आब'मोना भट हैनो थांजोबदों सोरबा दखान होदों नै बिजावजालि आयु आं दहाय ओरै सिं खालामनानै लाल साहजों नाजावना जाबाय आं रोङाखै बाराव दालि हैला आफा खोनाबाय हैखांबाय आफा भट हैखांबाय हैनाङा ए दे औ 100 बोसोरनि बारबायदां ना आफाया बारसिगोन जोरबावबायसोहाय दानि मानसिफ्रासो दानासो थाला मानसिफ्रा हथात नाजायो आब'बो गैया गुमैबो गैया रावबो गैया दिवाथारसो मोजांखा गोदान थाजिम थान्दा बिफां लाइफां गोबावसै दैयानो गामियाव आबै थांदो दे नोंस्रा सानथिफोरना मोब्लौ गोबावसो नोंखौ नुयैया दाउबो लाबो माब्ला ओरैनो फैयाखै खालिनि बर'नि फैनाया दाउ गैया
Tau ya? Kawan jera kenal. Mana? Mana jera? Ini apa ya? Tangse santai kita dah buat hari ini. Sebab sebjani jadi be, soje. Ada? Thumbnail lau jin guru di khela mana ada thumbnail lau ke. Harun Oma santai. Harun Oma jangan. Sate. Neng tisun pun nai takai ang ne. Jumlah banyak hodo bal Christmas au. Ira mengkai malai. Dan sampai isi dong satu berapa? Ayu kum thaka hết anda ta hạt lăng này. Bột hơn ở phía này này hai, khăm xin giờ bây giờ hả? Lạp đồng, cam nhiều phía đâu rồi? Cam nhiều phía này lạp đồng là cái gì? Này giờ đi mình nào đã hai, ông má dân không ra giờ hàng bao quên mưa nani. Không chạy. Ông nào cái thấy không có đâu. Nói đúng. Làm đất quay rồi làm bao chuyện gì thế ăn bao chuyện nào? Mấy à? Tangsै दानिया थांनां खारफिनबाय जोंहा जायै लोङै गाइखेरफोर लानोसै थांनोसै बदियक खुंखांबाय हाबो एक्स'खा लाखिदो गाइखेरना दे लाखिदो नाङा नानि फैसाया माबा गिजिखौसो मोनदों आंहा नै नाङा मैयाहाय नांला जाबाय मैया गाइखेर बायनाया आयौ नाङा मा ओरैनो हरलाबायनांगौ गाइखेरखौलाय फाननांगौखौलाय नाङा लाखाबाय नै गाइखेर जुमब्राखौनो लाबाय नै जुमब्रा नै बे खुमब्राखौ दालिजों जायो जाया हरदो दालिजों जानोसै थांसै जोंहा बिसिनाव हाबफैबावबायनो हाबफैबावबाय जोङो नोंसिनाव ओरै बाहायनो गाखोनोसै बाव गारि मोना मोना बै बोथोरा गारिया माबा मोना मा जाखो